जायफ्रा राङारि अनसुंथाइ मोनो दा मोननै मोजां खबर एकाउन्टाव फैसा हाबसिगोन चेक खालामनो दाबाव नोंथांमोना 2000 आरो 1250 एबा आसामनि आरो सेन्ट्रेलनि स्किम पीएम किसान आरो लोगोसे अरुणोदय आरो गोदान एप्लाइ दा गोदान मोनसिगोन नोंथांमोना डेट आरो लोगोसे नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ लासै लासै गासैबो मोनजोबसिगोन जि सरकारि स्किम दं जेरै निजुत मयना स्कलारशिप बाबु आसनि बेनिफ्राय जीवन प्रेरणा सीएम ट्रिपल ए लन बेनिफ्राय ग्रुपनि मेम्बार्सफोरनि बिफां गायनायनि आरो लोगोसे अरुणोदय आरो लोगोसे पेन्सन आरो सेन्ट्रेलनि स्किम पीएम किसान आरो लोगोसे फसल बीमा योजना आरो लोगोसे PMAYG गासैबो डिटेल्सआ लासै लासै नोंथांमोना नैबे चेनेलाव मोनगोन बेखायनो साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हायो दा जोङो फार्स्टआवनो मोजां खबरखौ नायनोसै पीएम किसाननि 2000 एकाउन्टआव नोंथांमोना दाबावैनो मोनथारसिगोन सानथामल'सै सानथामनि उनावनो एकाउन्टआव ट्राप हाबसिगोन आरो नोंथांमोना बख'नानै खरसाखौ खालामनो हासिगोन दा बे आपडेटखौ जोङो नायनो फैबाय मोनसे आपडेटआव दा बेखौ नायोबा बावनायबानो जाबाय ने शिवराज चौहान दा बिथाङा जाबाय मिनिस्टार अके सेन्ट्रेल मिनिस्टार बे जाबाय आबादारिनि एग्रिकालचारनि मिनिस्टार तो 23 किस्ति बेनो जाबाय नोंथांमोना मोनसिगोन जास्ट 3 डेसल'सै बाथ्रा जाबाय दा नोंथांमोना मोनसिगोन बेनो जाबाय 20 जुनाव दे दा 20 जुनाव नोंथांमोना मोनगोन बेनो जाबाय पीएम किसाननि आपडेट दा नोंथांमोना 20 जुन खालि मोनसिगोन नै बावहाय अफिसियेल आपडेट फोसावबाय 23 किस्तिखौहाय 20 जुनावहाय नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ 20 जुनाव दे एकाउन्टआव बयबो नोंथांमोना चेक खालामनो दाबाव आरो जायफ्रा फैसाया थाबथाबाय थायोमोन ना स' नोंथांमोना एबारो जुदि खामानिखौ मावदोंबा मोनगोन नाथाय जुदि खामानि मावाबा नोंथांमोना मोननाय नङा जाना जाबाय आं नोंथांमोनखौ बुंदोंमोन जे डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसाव थांनानै समाधान खालामनांगौ प्रब्लेम्सफोरखौहाय होमबानो मोनगोन न'खराव सानै मोनदोंबा सासे दाननानै सासेखौ होनाय जादों बेखायनो जुदि सोरबाफोर सानै मोनोमोन दानजाबायबा थांबानो जाबाय हानि खाजोना रसिद लानानै एग्रिकालचार डिस्ट्रिक्ट अफिसाव थां आरो लोगोसे डकुमेन्ट्सखौ लांजोब जा डकुमेन्ट्स दं गासैखौबो लांजोब होमबानो नोंथांमोनखौ एक्सेप्ट खालामनानै रांखौ होनाय जायो आरो KYC होथारनांगोन बेंकजों आधार कार्डआ लिंक जाथारनांगोन होमबासो एसेबांनाखि सरकारि स्किम जा लनसा नोंथांमोना मोनो अके बेनो जाबाय नेक्स्टआव गोदान एप्लाइ जागोन दा बे दैज्लां जोबनाय लोगो लोगोनो पीएम किसाना गोदान एप्लाइ जायो जेब्ला गोदान एप्लाइ जायो डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसाव साबमिट खालामबा नोंथांमोना मोनगोन अनलाइन खालामनाया गोबां टाइम लायो अफलाइन खालामनांगौ अब्ला अफिसाव डाइरेक्ट एप्रुभ खालामबा नोंथांमोना थाबनो एक्सेप्ट जानानै फैसाखौ मोननो हायो दा बे जाबाय पीएम किसाननि आपडेट दानि जों थांसै अरुणोदयआव दा फैलायबाय जों आसामनि अरुणोदय दा बिनिखौबो सीएम बिथाङा फोसावबाय बे स्किमा आसामनि अब्लाबो जोंनि BTC आव मोनो दे पीएम किसानखौ मोननाय बायदि जोंनि BTC आवबो बेनिफिसियारि दङ नालाय MLA नि आन्डाराव गोबां बेनिफिसियारि थायो MLAOS आव बेखौ लानाय जायो स्किमखौहाय दा बेखायनो 1 निफ्राय 10 तारिख गेजेराव फैसाया नोंथांमोना हाबगोन ओरैनोथ' सीएम सारा बुंदोंमोन जे 1 तारिखआव सोगोन होननानै आरो दाखालि बुंबावदों जे एसे लेट जानो हागौ नाथाय 10 तारिखनि गेजेराव नोंथांमोना मोनगोन दा जोङो सिगांनिखौ नायोब्ला 10 तारिखआव फैसा सोयो नालाय 1250 रांखौ सोनाय जायो दा बेखौबो नोंथांमोना मोनसिगोन फैसाया बारायाखै आरो फाइनान्स मिनिस्टारा सोर जाखो होनोब्ला बेनो जाबाय दायो जयन्त मल्ल बरुवा सिगां अजन्ता नियोगमोन दा सोलायनानै फाइनान्स मिनिस्टारखौ जयन्त मल्लखौ होनाय जाबाय दा बेखायनो बाजेटआ 6 तारिख जुलाइआव जासिगोन 6 तारिख जुलाइआव अरुणोदयआव बेसेबां हाजार कौटि बाजेट खालामगोन गासैबो नोंथांमोना डिटेल्सखौहाय चेनेलाव मोननो हागोन आरो बेल' नङा सेल्फ हेल्प ग्रुपनि नोंथांमोननि 25,000 सेकेन्ड किस्तिखौबो बाजेट जानानै मोनगोन आरो स्कलारशिप सीएम ट्रिपल ए गासैबो लासै लासै मोनसिगोन जुलाइ दानाव कमप्लिटलि बाजेट खालामनानै ओमफ्राय आगस्टआवहाय गासैबो स्किमा फैसाखौ लासै लासै मोनगोन दा बिनिफ्राय BTCआ बेयाव पावार गैया अके BTC आसामनि स्किमाव पावार गैया जुदि BTCआ गाव हारसिं जुदि स्किम होयोब्ला पावाराव दङ गावनि ओनसोलाव नाथाय आसामनिखौ जेबो खालामनो हाया दा बेखिनियानो नेक्स्टआव लोगो मोनगोन दा जायफ्रा आरो लास्टलि BTC फरेस्टनि इन्टारभिउ होगोन इन्टारभिउ जागायसिगोन 6 जुलाइनिफ्राय जासिगोन अके 6 जुलाइनिफ्राय 24 जुलाइआव जोबहैगोन फरेस्ट गार्ड आरो फरेस्टार ग्रेड 1आ आरो ग्रेड 3 ग्रेड 4 टेटनि रिजाल्टआ दा बावैनो फैथारसिगोन बारा गोबाव गैला चेनेलाव नायबाय था अब्ला नोंथांमोना एडभान्स आपडेटखौ मोनबाय थागोन